हेलो लोगोफोर जोङो बेबायदिनो दायो फुटबल खेला होनायनि मुङाव रायजो राजाफ्रा बेबायदिनो ज' ओंखारनानै गोबांथार खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ नै आरो बेजों लोगोसे नै बेयावहाय जाय बिथांमोनानो बेयावहाय नुजाफैया बिथांमोननि थाखाय खना लानाय जागोन नगदनो 250 थाखा होनांगोन जायफ्रानो फैया दा नै बेफोरबायदि बेराखौहाय बानायजेनबाय आरो टीमा जोबोद इन्टारेस्टिं गोरा जागोन बेबायदिनो सावथालिफोरबो दं टटेलिं सावथालिफोर आरो बिथांमोना डेन्जार स्ट्रिट गेलेयो बिथांमोना दायो 5 तारिखआव कुचबिहारावहाय नाइट क्लाब गेलेगासिनो दङ सावथालिफोरनि टीमा आरो बेजों लोगोसे बेबायदिनो दङ आरो गोजाननिफ्राय ओरैहाय हरिसिङानिफ्राय लानानै दङ आरो गलपारा थलपारा थाबाय खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो बिथांमोना बयबो लैहोर फैनानै नायफैनो हागोन दा जोङो माखासे फिल्डनि खामानिफोरखौ जों मावगासिनो दङनो अपेनिंआव जोंना बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्ट रिंकि ब्रह्म बिथाङा पुलिसबो आरो इउटुबारबो आरो बेबायदिनो एक्ट्रिसबो दा बिथाङा अपेनिंनि मुङाव बे 4 तारिखआव बिथाङानो बेखेवफैगोन खेलाखौ आरो बेजों लोगोसे इन्टेलेक्सुयेल नेताफोरबो फैगोन जोङो फिक्स खालामगोन गाबोनफोरनि गेजेरावनो नोंथांमोना सोर नेताया सफैगोन मिथिखागोन आरो दा बेफोरबायदि खाजोब्बाय नै बेराफोरखौहाय ओरैबायदि पार्टी फुटबल खेलाखौ नुफैनो हागोन आरो ओरैबायदि नै मावगासिनो दं नै ओरैबो मावगासिनो दं बिथाङा गोसोआवलाय मा रोखोम नांदों बरिया इन्टारेस्ट मोनदों गोसोआव मा रोखोम नांदों गोसोआवथ' मोजाङै नांदों ओरैबायदि खामानियावबो दामानियावबो ओरैबायदि इन्टारेस्ट दा फट'जरा खौसे मावबाथाय मावो आंबो लाख थाखानि खाथियाव जिरायनाय मानसियानो दिनैहाय एबसेन्ट खालामदों आं ओरैबायदि आच्छा खेलायाथ' आगुन जाखागोन आगुन आरो आर्टिस्टफोराथ' फैबाय थाखागोन जोंना ओरैबायदि मोजां नायफैनो हागोन बयबो ना मा होनदों फाटाफाटि आगुन ओमफ्राय नै बेयावहाय गल पस्ट बानायगासिनो दं नै जोङो बोरायखौ होला गायनायालाय दाख्लै बावैसो गायदोंमोन अब्लाबो जोङो गोदान होजोबनाय जासिगोन आरो मजबुतनो ओरैबायदि मोजां होनाय जासिगोन आरो जाय फारि मावगासिनो दङ नै कतर काटारनो धामाकानो लागाव आक्रमन होहाबगासिनो दं आरो गासिनबो रिफायरिं खालामनायसो गोदान होसिगोन नै लागाव सेरबा जाग्रा बिथाङा जानायाव देन्जारखा जाखावखायो बिथाङा माथो बाथ'बाय नामा जादो ओमफ्राय नैबे सेंग्राफोर आरो बयबो गोसो गुदुंखा नै आस्सा नोङो जोंनि बे क्लाबावहाय औवाखौ खयदाल दानहरखो 20 दालसो दानहरनायसै आस्सा दे मोजां बाथ्रा औवा बागाना बिराद गिदिर दं बिनिया खय बिगा होनदोंमोनला 8 बिगा 8 बिगासो दङ एसे खम जानाय आरो एसे खम ने दाखाल दैया दंग'आ एसे खुरना लांदों मोजाङै बाथ्रा बे पस्ट गायनाया गासिबो आंजों दाननाय जाबाय आरो मैया बारहुंखाजों बायजादों साला दे थिग दं फै दे सेंग्राफोर बाबुफोर खामानिया ग्रिद दे मावो नै बिथाङा मेङा दा ओरैबायदि खानाया ओरैबायदि गोलावखौनो बानखादों नै बिथाङा मिनिया बर'आ डेन्जारखा
जोंना सिख्लाफ्राबो मावो आरोना सिख्लाफ्राबो मावजोबखायो दा रायजोफ्रा बेबायदिनो खामानि मावखांनायनि उनाव साहा लोंलानो नागिरबाय दा नै साहा लोंनायनि लाहार फाहार जागासिनो दं फिल्डआ मथा मथि समायबायानो दा बेफोरबायदि बेरा होजोब्बाय आरो दा गल पस्टखौ गायनांगौ दा ओरैहाय पस्ट गायबावनांगौ दङ खामानिया नै ओरैबो पस्ट गायनांगौ दङ आरो बेजों लोगोसे नै ओरैबो बानायबाय ओरैबायदि मोजां आरो फिल्डआबो ओरैबायदि मोजां नै मेन लामाया बेनो आरो नै मेन रड साखाथियावखा लामानि जेबो उसुबिदा गैया ओरैबायदि मोजांखा लामाया ओरैबायदि फैदो आरामसे नायफैदो नै मेन लामाया बेनोखा आरो बेजों लोगोसे जोंनि रायजोफ्रा नै बेफोरबायदि खामानि मावखांनायनि उनाव दा साहा लोंगासिनो दं आरो नै रायजो राजा नोंथांमोन दिनै आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव नुलांदों लागावबाय मिनिया बर'आ जरा गामियाव जोबोर ओरैबायदि रुजु रुमु खालामनानै रायजो राजाफ्रा बेफोरबायदिनो खामानि मावनानै बेलासिनि 5 रिंगायावहाय ओरैबायदि साहा लोंनानै जादोंमोन बे बुस्थुखौनो सेलायदों आरो रायजोफोरा हारियै नायलांब्लानो नुलांनो मोनगोन दा जानाय लोंनायनि लाहार फाहार आरो औ खामानियाथ' बहुद दंबावो जास्ट माने दिनैनि थाखाय बेखिनियानो जाथ'बाय आरो बेयावहाय कमिटि न' बानायबावनांगौ नै आरो बेजों लोगोसे बेबायदिनो प्लेयार्सफोर थाफैनो थाखाय रेस्ट हाउस बानायनांगौ बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोर थाफैनो थाखायबो बेबायदिनो रेस्ट हाउस बानायनांगौ ओरै दा बहुद खामानि दंबावो आरो दा नै रायजोफ्रा साहा लोंनायनि लाहार फाहार आरो ना मा होनो सुनिराम ने औ सावथालिफोरनि खेलाथ' आगुनखानो ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखानायसै खेलाया जायनि फलाव जों नुखायाखैमोन ओरैबायदि गोराखानो दा बिथांमोना कुचबिहाराव मा होनो नाइट क्लाब गेलेगासिनो दङ आरो